Hello लोगोफोर Hello लोगोफोर गासिबो मोजाङै दङ ना आसा खालामदों बयखौबो मोजाङैनो दं होननानै देग्लाय बैसागु बोथोरनि मा होननांगौथाय थांनाय बोसोराव हाजो गाखोनो मोनाखैना एबार माबायदि जायो नोंथाङा नायबाय थादो बैसागु बोथोरनि गोजोन हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो जासिहरबाय आरो लोगोसेनो आंनि बे डिबि क्रिएशन इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय माने जों दिनै क'क्राझाराव बावखुंग्रि जायो नालाय बावखुंग्रि फेस्टिभेल होनो जों बेयाव बेरायनो थांनो नागिरदों गाखोनो थांनो नागिरदों नोंथांमोना फैफेरना फैफेराखै बांसिनानो जोंना लकेलफोराथ' फैखायो दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ दासो सफैनाय जायगायाव दासो गोसोआ मोजां साला सुवारफ्रा माबा होननानै एयाव दायो जायगायाव सफैबाय जोङो नायलांबाय थादों जोबजासिम दायो नायदो माबायदि इन्जय जायो बे रिजेन आरो फैलाव सानैखौ मानि थाखाय नागिरबाय थादों मिथिगौ ना लोगोफोर बिसोरो माने बेदर लानानै गोमानानै थाबाय थादोंमोन Ada